morning everyone, welcome back to the channel. Asa khalama nungthammonha mojang dong nei fungni sa monlongbai doni to ekdom sandunga chingkha मैया vlogging खालामनो बानानै खालामासै अखा हाबाय थानायखाय एकदम बायरायावबो थांजाया मा जाया खिन्थु दावहा नांनानैबो मैया अमा बिबु लाबोनानै जाफैदों बाथाबारिनिफ्राय दिनै फर्स्ट डे अफिसनि नायनोसै बोरै थाङो इन्टारनेटआ सापर्ट खालामना खालामा नायनांसिगोन दे होमबालाय दिनैनि भिडिअखौबो सुरु खालामदिनि नोंथांमोनहा नायलांदो नायगोन नानिया माबादि गाखोदों आयंमोनाव एसे गाइखेर लायनो नागिरदों नानिनि थाखाय मजाया इधर ही है इधर ही है इधर ही है चलो ऊपर कितने कितने सोते हैं दो कितने बाहर और वो उनके पास डॉग भी क्यों है उनके पास डॉग भी क्यों है कितना ज्यादा एनिमल है आंटी दादा दादी के पास ना बहुत ज्यादा go get up go सौखांबाय एसे अफिसनि सिगां नङाबा अफिसाव दा दिगदार जालायगोन ओंखायनो सौहोखाबाय आंहाबो अफिस स्टार्ट खालामबाय स्टार्ट जाबाय दिनै मानडे नालाय ओमफ्राय नानियाबो नै क्लासाव से हाय मेहर and L sound and the rhyme for Alice we lick her lollipop we lick her lollipop we lick her lollipop next letter M sound the mom and dad make baby meals you have to rub on your stomach okay the mom and dad make baby meals for their hungry children next letter over जोबनायखाय दुगाथार हाबाब सान्दुङा गरमथारलै मा सान्दुं थिं दुंखाबाय दिनै दुगैनोसैलै एसे दे ओमफ्राय ओंखाम जानोसै टाइमा जाबाय हनै 12टाल' फैद' ओंखाम जाहैसै अंकल ने ऑन कर दिया आ जाओ गर्मी है आ जाओ ओंख्रि सबायजों माजों हैं पापा जब मैं आपके पीछे जा रहा धीरे जा रहे तो मैं गिरने वाला था ऐसा क्या हाँ ठीक है आज सबाय ओंख्रि है देखो इधर पाँव में लगा लो मा यावो जाहानै ओंख्रिया जाबाय सबाय अमा ना दंदेरो एसे हो देलाय जाग्रोदिनि गाज्रि दामोनसै दिनै होख्लायनोसै सबायजों नानिया मालाय साइकेल गोदान मोनबाय Like it? Yeah? Wow. सान्दुङाव दा सालाय अभी गरम है बाद में चलो ऊपर चलो चाचू को देख के बुला है हाँ चलो क्या खा रहा है नूरानी पोमेग्रेनेट टेस्ट करके देखो टेस्टी टाइमा 6टाल' जादों ओमफ्राय आंनाथ' खामानि सोलिगासिनो थिगैनो सोलिलांबाय जेबो डिस्टार्ब होआसै इन्टारनेटआ नायनोसै दिनैथ' प्रथम दिनल' नालाय
नायलांसै बोरै जायो सप्तायाव जुदि मोजां इन्टारनेट डिस्टार्बेन्स गैयाबाथाय होमबालाय बेनिफ्रायनो मावनो हायो देलाय होमबालाय लोगोफोर गाबोन लोगो मोनफिनसिगोन गुड नाइट एभ्रिवान